फैदेरगासिनो दङ फैदेरगासिनो दङ मालाय फट' लाखांनानै फैबाय खुसि जाथारबाय फट' लानो मोननानै गोजांबायबोगोन सोरबा सोरबा थनथ्र'बायबो फट' लानानै फैखांबाय मालायनो हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो दिनै वाटारफल बेरायनो फैदों बालियाव उबुदनि खाथियावनो बे वाटारफलनि नामा खान्थ' लाम्फो वाटारफल होनदों बेनिफ्राय टिकेटबो लानांगौ जाहैदों टिकेटनि दामा इन्ड'नेशियान रुपिस 20,000 आङो कनभार्सनखौ स्क्रिनाव होनानै दोनगोन इन्ड'नेशियाननि 20,000आ इन्डियान रुपिसाव बेसेबां जायो बेनो नै केम्पासआ दा टिकेट लाग्रोनांगोन सिङाव हाबनायनि सिगां गाहायाव ओंखारख्लायबाय मोजां स्टेरकेस बानायदों नै फ्लेक्सफोरबो लागायदों जायगाखौ फुरा साफा नुदों नै सफैबाय खान्थ' लाम्फो वाटारफलाव बेनिफ्राय स्टार्ट जाबाय सोरबा सोरबा दुगैखांनानै मालाय सान्दुं सायबाय नै जादों लोंदों सोरबा सोरबा फैफिनबाय बिगुर गुफुरफोर गोजाथार सोरबा सोरबा नुनानै फाग्ला जानो नाङा दे फाग्ला जानो नाङा ओरैबायदि समायना समायना सिख्लाफोर बिगुर गुफुर सिख्लाफोर फुबायबो नै बेनो नै बेखौ खान्थ' लाम्फो वाटारफल होनो इन्ड'नेशियान मानिनि 20,000 लादों एन्ट्रि टिकेटआ माबायदि मोनखो नुनानै एसे कमेन्टआव लिरदो बिगुर गुफुरफोर गोजाजोब बांसिनानो फुजोब्बाय नै बयबो मोजां मोनदोंना नुनानै फिसा फिसा गाननायखौ नुनानै आंबो गाहायाव ओंखारलांसै अन्थाइखौ बोरैबा गालिन जानो गिनांगौलै ओरैमोननानै बिराद गिदिर बयबो गोलाव लाइन लादों मानो होनबा बयबो माने बैहाय थांनानै फट' लाहैयो सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बयबो माने फट' लानो लुगैयोना बेनि थाखायनो माने लाइनाव थानांदों फैदेरगासिनो दङ फैदेरगासिनो दङ मालाय फट' लाखांनानै फैबाय खुसि जाथारबाय फट' लानो मोननानै गोजांबायबोगोन सोरबा सोरबा थनथ्र'बायबो फट' लानानै फैखांबाय मालायनो मोजां ना बिराद मोजां माने गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनबाय दिनै बे जायगायाव सफैनो हानानै दुगैगासिनो फट' लागासिनो रिस्कि नङा माने बांद्राय गिनांगौ गैया फैदेरगासिनो दंथारो नै बे भिडिअखौ नुनानै खर' गाज्रि जानो नाङा दे आरो बियो गथ'फोरनि थाखाय नङा बे भिडिअआ गथ'फ्रा नायनो हामा मालाय खुदुमलायथारदोंमोन नै फट' लानाया खुदुमलायथारदोंमोन
माबायदि मोनखो बे वाटारफलखौ नुनानै आरो मोजां मोजां सिख्लाफोरखौ नुनानै फिसा फिसा गाननाय One order, one, three. Video, one, two, go. One, two, go. Hả? Nè tao mua tao không mà nhá không có gì. Rồi sao? आंखौ नुनानै सानदोंमोन बिसोरो आंबो इन्डोनेसियानि एखे नुयोना आंजों इन्डोनेसियानि रायलायबाय थादोंमोन बेनिफ्राय आं खिन्थाबाय आं इन्डोनेसियानि नङा आङो इन्डोनेसियाखौ रायलायनो हाया होननानै आङो इन्डियानिसो होननानै खिन्थाबाय बेनिफ्राय आन्दायलायबाय खोनानानै हो बिदि माबायदि मोनखो नोंथांमोनहा बे वाटारफलखौ नुनानै आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै इन्जय खालामबायबा लाइक खालामना होदो शेयार खालामनानै होदो आरो देखायदो मानसिफोरनोबो देखायना होदो आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबसै दे गोजोनथोंसै जय बर' हारिनि